खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै आङो नोंथांमोननो इम्पर्टेन्ट खोथा शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ भिडिअआ मानि सायाव जागोन। फारसेनिफ्राय नायबानो जाबाय, आं फारसेनिफ्राय क्लियारै खोन्थागोन। आरो आं बे समावनो बुंनो सानो जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलाव जायफ्रा गोदान दिनैसो नायदों, दिनैसो भिजिट खालामदों भिडिअफोरखौ, नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला भिडिअआ मानि सायाव जागोन आं बेखौ बुंनानै होनोसै। जोंहा 18 बोसोरनि गाहायाव बेंक एकाउन्ट खुलियो, बैसोरो जोंहा बेंक एकाउन्ट खुलिखांनानै फनपे गुगोल पे मानो बाहायजाया? 18 बोसोरनि गाहायनि आरो 18 बोसोरनि प्लासनि मानसिफोरनि बेंक एकाउन्टआ मानो जोंहा गुगोल पे, फनपे, पेटिएम बाहायजाया? बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै शेयार खालामनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायसै, भिडिअखौ फारसेनिफ्राय फुरायै नायबानो जाबाय। जोंहा गोबां मानसियानो गुगोल पे, फनपे बायनो गोसो जायो। जोंहा बेंक एकाउन्ट खुलिखांनायनि उनाव एटिएम कार्ड मोनबाथाय जोंहा गुगोल पे, फनपे बायनो हायो। नाथाय जोंहा बेयाव माखासे प्रब्लेम सोमजियो। जोंहा 18 बोसोर प्लास आरो 18 बोसोरनि गाहायनि 12, 13, 14 बोसोर बैसोनि मानसिफ्रा जोंहा बेंक एकाउन्ट खुलिखांनानै जोंहा गुगोल पे, फनपे, पेटिएम जा मबाइलजों फैसा ट्रेन्सफार खालामनो हाया। बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो खोन्थालांसै। जोंहा बेयाव 18 बोसोरनि गाहायनि आरो 18 बोसोर प्लासनि मानसिफोरा मानो गुगोल पे, फनपे बाहायजाया होनोब्ला जोंहा बेयाव गुगोल पे आरो फनपेआव माखासे जोंहा 18 बोसोरनि गाहायाव आरो 18 बोसोरनि प्लास 12, 13 आरो 18 बोसोर प्लास 16, 17 बेफोरबायदि बैसोनि मानसिफ्रा जा गुगोल पे, फनपे बाहायनो हानायनि बेयाव जेबो लामा गैया। जायफ्रा 18 बोसोर बैसोनि मानसि आरो 18 बोसोरनि गाहायाव बैसोरो गुगोल पे, फनपे बाहायनो हाया। जायफ्रा बाहायनो हादोंब्ला बैसोनि आधार कार्ड, पान कार्डफ्राव डेटफ्रा एसे मिस्टेक दङ, बैसोआ बारा जाना दङ। बेयाव बिसोरो बेंक एकाउन्ट खुलिदों आरो खुलिनायजों लोगोसे बिसोरो गुगोल पे, फनपे बाहायनो हादों। आरो लोगोसे जायफोरनि एकाउन्टआ जिर' बेलेन्स बिथांमोना गुगोल पे, फनपे बाहायनो हायो। बैसोआ उन्दैयानो जा 12, 13आनो जा, जायफोरनि बेंक एकाउन्टआ जिर' बेलेन्स बिसोरो गुगोल पे, फनपे, पेटिएम बाहायनो हायो। मबाइलाव फैसा ट्रेन्सफार खालामनो हायो मबाइलजों। जायफ्रा 18 बोसोरनि गाहायनि मानसि गुगोल पे, फनपे बाहायनो सानदों नाथाय बाहायनो हायाखै, नोंसोरो जुजिनाङा। बेयाव जोंहा गुगोल पे, फनपे बाहायनो हाया 18 बोसोरनि गाहायनि मानसिफ्रा आरो 18 बोसोरनि प्लासनि मानसिफ्रा। बाहायनो हायोबा मा बेंक खुलिबा बाहायनो हायो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। जोङो गुगोल पे, फनपे बाहायनो जायफ्रा 18 बोसोरनि गाहायनि मानसिफोर, नोंसोरो गुगोल पे, फनपे बाहायनो थाखाय नोंसोरो फिन' बेंकखौ खुलिबानो जाबाय। फिन' बेंकआ जोंहा सानसेयावनो मोनो, सानसेयावनो। आरो लोगोनो नोंथांमोना रोङोबा नोंथांमोना मबाइलजोंनो जोङो फिन' बेंकखौ खुलिना लानो हायो। बेबो जिर' बेलेन्स। जोंहा 12, 13आनो जा, जोंहा बेखौ खुलिखांनायनि उनाव जोङो गुगोल पे, फनपे बाहायनो हागोन। मोनसेया जादों जोंना इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक, बेबो जिर' बेलेन्स। बेखौबो नोंसोरो खुलिना लानो हागोन। नोंसोरो गावबागावनि मबाइलजोंनो खुलिना लानो हागोन आरो एटिएम कार्डबो मोनगोन आरो लोगो पासबुकबो मोनगोन। एटिएम कार्ड नाम्बारा जोंना बेयावनो मबाइलावनो ओंखारखायो आरो लोगोसे बे एटिएम कार्डआ जोंना पस्ट अफिसाव फैयो। नोंसोर डिटेल्सफोरखौ मोजाङै होबानो जाबाय। फिन' बेंकआबो जोंना सानसेयावनो जायो। नोंसोरो जायफ्रा 18 बोसोरनि गाहायनि मानसिफोर, नोंसोरो फनपे, गुगोल पे बाहायनो नागिरदों, नोंसोरो बे फिन' बेंक आरो लोगोसे इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बेखौ नोंसोरो खुलिबानो जाबाय। गावनि मबाइलजोंनो हायो, जोङो बेंकआव थांनानै खुलिनांगौ गोनांथि गैया। जायफ्रा बेंकआव थांनानै खुलिनो गोसो नोंसोरो बेंकआव थांनानैबो खुलिनो हागोन। बेंकआव थांनानै खुलिब्लाबो नोंसोरो लोगोनो एटिएम कार्ड मोनबोगोन, डेबिट कार्ड मोनबोगोन। आरो नोंसोर मबाइलाव खुलिबाबो लोगोनो एटिएम कार्ड, डेबिट कार्ड मोननो हागोन। नाथाय एटिएम कार्ड नाम्बारखौल' बेयाव हरो मबाइलाव, बिनिफ्राय एटिएम कार्डखौ जोङो पस्ट अफिसाव लायनांगौ जायो। बेयो सप्तासेयावनो सफैयो एटिएम कार्डआ। आरो लोगोनो नोंनि बेंकआ दानो खुलिबा दानो अपेन जायो। फैसाबो नोङो लोगोनो सोनानै दोननो हायो। जायफ्रा अनलाइन फिन' बेंकखौ खुलिनो सानदों जिर' बेलेन्स आरो लोगोसे इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ जायफ्रा खुलिनो सानदों, आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। आं जेब्ला भिडिअ लाबोगोन नोंथांमोना अब्ला बे भिडिअखौ नाय बानाय नोंसोर न'आव थानानै खुलिनो हागोन। लोगोनो पासबुक मोनगोन, लोगोनो एटिएम कार्ड मोनगोन, लोगोसे फनपे, गुगोल पे नोंसोरो बाहायनो हागोन। आं नोंथांमोननो बेखौनो क्लियार खालामनो होननानै फैदों। जायफ्रा 18 बोसोरनि गाहायाव, जायफ्रा 18 बोसोरनि प्लास, नोंसोरो गुगोल पे, फनपे बाहायनो नागिरदोंबा नोंसोरो गुगोल पे, फनपे बाहायनो हायाखैब्ला नोंसोरो बाहायनाङा। नोंसोरो जिर' बेलेन्स बेंकखौसो नोंसोरो बाहायनो हागोन। बेयाव 18 बोसोरनि गाहायनि मानसिफ्रा बाहायनो हाया। 18 बोसोरनि गोजौनि मानसिफ्रासो जोंहा स्टेट बेंक बेफोरो जिर' बेलेन्स जा नङा बेफोरखौ बाहायनो हायो।
नोंसोरो 18 बोसोरनि गाहायनि मानसिफ्रा जिर' बेलेन्सनि अनगा जेखौबो जोङो गुगोल पे फन पे बायनो हाया आरो जिर' बेलेन्सखौ जोङो मबाइलावनो खुलिनो हायो अनलाइनै। अब्ला दिनै भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानो हागौ। दिनै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो क्लियार जाबाय जानो हागौ। आरो जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलिनो गोसो मबाइलजों अनलाइन, नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंसोरो कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै बेफोरबायदिनो गोदान मोजाङै भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना जाहाथे नायनानै नोंथांमोननि प्रब्लेमफ्रा सल्भ जायो। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै।